ओइ थेबगां थेबगां जाखोना जादियालै दाबो फैद' माबार गारिनि बेलखौ खोनालांबाय। रलै थांगासिनो दङ। हास्लाबा हास्लाबा। माबार फैलै थाब थाब। जोंना हले गारि फैब्ला नेला नेलि गैया, ब्लड थांनायावसो दङ। बिगुरना ओंखारनाया होमबा महिला बादिसो, बिमा जोलै ओरै फिसा। एसे हिज्रा सन्देरनाय दंदेरबावोसो मानसिया हले। औ नङाबा। दा बादाव सोरबा सिंग्रियाल' है आदा नोंजों थांगोन आं होनदो, आरो खोथानो गैला बारलायबावगोन बियो। जानाय लोंनाय खिनाय हासुनायाव बेबायदि खालायगोन नामा बिसोरलाय आंखौलाय? ए बे बिटिसि नि जब कार्डखौसो बावबायमोनलै सयथि। रलै फाग्लाफोर थांगासिनो दङ, मा हाखु दाखु सब थमाय नोंसोरलाय? अं थाथ'दोलै नों देरा। दाबो ओंखारमाराखै नामाब्रा बियो? ए बोरो मथरालाय माथो दाबो फैयाखै? बेखौनो केस केस नोंसोर हिनजाव खुगाफोर। ओइ रोंगौ होननानै सालाखौ बेबायदि दाफिदिंलाबायलै। देलायनाय आद्रा जालायबायदां। मोसौ हालिनो हाबजालायनाय बे गन्थं हंलालाखौ लानानै बेसेबां देलायबाय थायो बियो। बेबादि देलायनो गोसोबा बिउटिफोराव थांनानै देलायहैलाय, मेरला मोदोम नाग्रा दं। नोंलाय नों गावखौनो खोब एक्टर बायदि मोनदों नोङो। ट्राक बोराय मोखाङानो साइथिन सेर सेर प्लास्टिकखौनो लाहैदो नोङो बिहारि मडेल। हाब आंनिख्रुइ मुरख'सिना नों आंखौ बेबायदि बुंलायथारबाय। मा बुंनो हायाबालाय, जेरै मावनाय एरै फिथाइ। फाग्लाफोर हनै गारिया फैगौ, फैद'। थौ थौ। मा फिथाइखौ जायो नोङो? हैद गारि फैगौ हनै। राखेन राखेन राखेन। ओइ गारि। राखेन। दानालाय थेबगां गोजाननि हाजोखौ समायना नुहुरग्राया। औलै आदा, बेफोरबायदि खामानिया जोंनि गामि ओनसोलावनो मेरलामोन। दासो गोदो उन्दैयाव बिमा बिफाया स्कुलाव थिनहरबा थाखुमा थाखुमा थाग्राया, मालायनि थाइजौ बिफां खान्थाल बिफाङाव गाखोलाबायनानै थाखुमालाबायग्राया, दालाय मानो मालायनि न' आखाइ थिफुलायनाय दिख्रुबनांदों। औलै आदा, बे जोंनि सुखुखौ हायै गोरोन्थि दानि मुगायाव। औ आं थांगासिनो दङ, नोङो बे सालाखाथिनि मांखि पार्कआव नेनानै थाबाय थाथ', नै आं सहैगासिनो दङ। औ औ जागोन। आच्छा बुन्दुफोर, मानसिफ्रादि बेफोरबायदि मबाइलखौ खोमायाव होनानै रायलायो, बे मबिला हिनजाव हौवा थागोन ना थायाब्रा? जानोलै आंबो मोजाङै मिथिया, थानोबो हागौ। गोदो गंफा गंनैल'मोन, दा बेनो फिसा जालालाबायनानै गथ' गथाय बोराय बुरि बिमा उन्दै उनला गासिबो लालाबायग्रा जालाजोब्बाय। जाम्बा ना बुरबक होननांगौ जाखो? जाम्बा बे मेसिन बुस्थुआ बबाव हिनजाव हौवा मा बेयाव आथोन दङ नामा? जाम्बा बुरबक मबाइलाव आथोन थायो नामा? बेनो मोजां जोलैनि फिसा नंमारालै बियो। बिनि थाखायनोथ' जों नोंखौ हिज्रा होननानै गाबज्रियोलै। हिज्रा होननायखौ मिथिदों नोङो? मा जुनारनिफ्राय फैनाय बियो? गान्दा ना मैदेर बंस'नि बे? नोंखौ माब्लाबा ट्रेनजों गुवाहाटिसिम लांगोन आं र'। क'क्राझारनिफ्राय गुवाहाटिसिम ट्रेन गाखोबाय नों ब्रह्मपुत्रआव बिगुर नाय नोङो बेवहायनो हिज्राफोरखौ, बिसिनि आखलफोरखौ नोंनाव नै आय' रामा I love you नै ओरै खननानै लांबावसो नोंनि माबाखौ जाम्बालाय। या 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 यो है हा। ओइ सेंग्रा, मा खालामदों नोंसोरलाय? दलद दलद था, रावबो दावराव दावसि दा खालामखा, नङाब्ला नोंसोर बे जायगानिफ्राय रावबो गलांनाय नङा। बे नोंसिनि मैया मोननाय बिला जोंनो गोख्रै गथायनानै हर। ओइ सोरलै सोर नोंसोरो? हा नोंसिनि नोमा नोम्फानि जाखादों नामा जोङो बेबायदि लंदाङै हरनो? हो सिंनिफ्राय सोर दादागिरि बेलाय? सारोनफ्रा। सिंनिफ्राय सोर होख्राव हरबाय थादों? बायह्रायाव ओंखारबो गोख्रै। मा खालामनो आंखौ नोंसोर मा खालामनो? हा सौलायदों नामा? आइयाव सिंनिफ्राय सोगोम हरबाय थाबावदोंसो। सोरथो नोंलाय? ओरै ओंखारबो, आंखौ सिनायाखै? फै नायफै आंखौ। ए बबेनि ओइ खाथियाव, बललै बे? आंखौ नायफै नै। ओइ, नुबायना ए, आं सोर? माथो बाहागिफोरसो। आया जों एथ' फुङाव साहाखौनो मोनलाङाखै, रुटिखौनो मोनजायाखै, नोंसोर मा? सिरिथा, मा साहा रुथि बिलाय? ए रुटिखौ जाया होनबा? नांगौ नामा नोंनो? बबेनि दादागिरि नोंलाय? नैबे अमा बुन्दा थासान्दियाव होदो सालाफोरखौ। दामसिगोनसो नामालै? आइदै, रलै, आइदै, दंलै। आइदै, रना, थारमाने गाराय दं। रलै, र' जों लायसै र'। आइदै। मा इसिग्राब आइदै। उदै नोंसोरलाय? लायनोसै। आइदै, मा फाग्ला जिनिस मानसि बिसोरलाय? अरिजिनेल मानसि फाग्लाफ्रा मोखां गथं जेबो पारमानेन्ट जिनिसखौनो सिनाया बिसोरो। मा फाग्ला बायदि मानसि बिसोरो। आइदै। ओइ मुरखुफोर, फैसा लायनाया एफा गोबाव जायो नामा? गोख्रै लाबो। ओइ मानो एसे गोबाव जाखो नायनायसाय। बस बिसोरथ' गैला, खोरखिजों खारनलांजोब्बाय। थफ्लाफ्राबो गैला बस, लांफाजोब्बाय। माबोरै खारलांखो बिसोरलाय? होसो सालाफोरखौ। थ' माबार गाखो, हास्लाबासै समफ्राव आरो मा बेबादि होनबावदो। बास हमहैनोसै बेजों। बाला फटाफट सालाव।